Selain itu hatiku lapar dunia, bukan cuma sekedar kata tapi cuma cinta berdiri, sini langkai, sini dongkai, dan sana riwayat ini selain hati, adalah tahu kau beri. Demand अब तुई अब न सपोर्ट खाइन नों तिनी अजागो फायो ता अब तुई नों सपोर्ट खाइन फायो ता अब तुई नि ताम कक साना दं ओ तिगलेन मा खा चसंग ता सुजुग सुविधा ngana या खा खाइन अब हाइ मांगता तेने नों पुइतु खायो ता दिन खाताम साना म त बेलाय बेलाय काम संग ताम साना दं ताइ से सिनसाइ लेखा पढा गना दं बक्स जत किस साइमन ने जे संग साइमन त संग मा सानाय Gejo tirbalan seng bunyi besabai satu zak temen saya bahas tentang bokok naiman nomor tentang mana ke ba sini bokong barang itu kisah ham kerajaan tak ya oh angke rong malani angke sengur tirbalan bagai family tirbalan bagai family je state food demand deh apa no support kayo ta na support kayo
सापर्ट खालामबाय जों फाइकेल दाबो जोंखौ मेन गावखौ जों टिब्रेलेण्ड बागै मान आं बागै फाइमोन दा जों सापर्ट खायो माने जों ताबुक अबमान खांखाय जों जे ताबुक जे सुजरा जों आगु खाबुन हयतो तेबो आगु थांमान हयनै मने खायो तामति दा आसा खालाय जों ताबो अग्रक बैसो गैया सामो बेसां लागोना बागै दा आं श्री खगेन्द्र देबबर्मा फानग्रा बदलथाय একটা সদস্য দাদিখা ত্রিপুরালান মানা নিংथोन बियांनि ओंखा ताखौ जों सिगाङावबो साबायगोन जों ताकारजला डिभिजन कमिटिनि बर' ताकारजला जों ताकारजला डिभिजननि ताय आं ताकारजला डिभिजननि सेक्रेटारि दिनाव जों फायो ताकलायबायके जों 10 बছर रमायनाय जों त्रिपुरालेण्डनि बागै कायसा तेर कतर खालायलायो अ तेर कतर खालायलाय माने के जों हायना एरें खालायमान अमया अ बरक दफा सातक जागमानि कुसुब जागमानि फातानि बरक रग यगनाय बागै आब हायनो तैनाय जों दिनै खादुं खाजानि बिसिंतै अमहायरक दिनदंनो सोंमा पालायो अबने नांसुंमान हंगाके ताबुक सिनि जे जेनेरेशन दंनो जों कुसुं मोथां तालांनाय बागै अमहाय दिन दंनो ताबुक सराय रगनो ताबुक तंनाय जे सिनि जेनेरेशन बरक रगनो अदफानि बरक रगनो जों अबनो मैदु खालायनाय जतनो दाने नांगौ आपन बागै बेलाय नांगमानि साल बेलाय तंथंमानि साल बहै मानो तै सिनर बेबाग न जों जे अर मैदु मानो जे आगि जों सातक जाग मारो तै बुइबाय कुसुब जाग मारो दा बिभिन्न रकम खाजों मानो अ दिन दंनो जों मैदु मानो आपन बागै बेलाय हहमतन बिसिंति ताबुक अ सिनि त्रिपुरालेण्ड स्टेटहुड डिमान्ड दे दिन पालाय दङ अबन बागै बेलाय हामबाय मायाफोर दिन अजराव sen diman sing Timberland sano sin joton Timberland sano karon sini identity crisis sing thangka fatani finance illegal immigration ng bagai sini next ni generation onek kelogi thangnai sini identity sing marglak an bagai sini nangkomang namna safeguard ni bagai sing Timberland sano ko 184 जना राजानि बसं जों ताबुक गोमाना दिगि थांजाक ताय आनि ताखौ बुखुक संना आङावबो कयना मुसुंगो दिनि जे आपनि संनि बुसांतो जेरा अरब फायनाय ताय अरब फायनाय ताखौ ताय बुखुक सं ताय टिभिओ नाय तंनाय जत ताखौ रंनो बाङावबो कयना मुसुंगो फायदि जों पालबाक सका खरां माति सालायसिनाय फानबाक सका जों फानमा बक्सिन लायसिनाय हायाखले जों अ सालसा अ त्रिपुरालेण्ड मान्यांखाय जों कुबुकुबुइनो जों अ हानि एकदम पुरा मुसि थांसिनाय तलाव कमा सगै थांसिनाय जों जिनि बसनो मोथांना रंनानि बागै जिनि कायसेनो अब ताबुं नाहारमुं त्रिपुरालेण्ड मायाके जों ताय बाचिन मांलाक हामबाय আচ্ছা আরও তো তাবুক রিসেন্ট যে চিনি ভারতবর্ষনি চিনি প্রতিবেশী রাজ্য কাইসা আসাম হিনি দङ আরও তো নরক্ষণা কানা যে এনআরসি লাগুং খাই ও এনআরসি কি চিনি ত্রিপুরাবো লাগুং খাই বুতে ইউনো নংনি মতামত নাম হচ্ছে অবশ্যই নাঙায় অবশ্যই কারণ এনআরসি তো ন্যাশনাল রেজিস্ট্রেশন সিটিজেনশিপ ফাতানি বড় ফাইনি সিটিজেনশিপ মানকা বাকে বাহিকে জানাইবা একে আবো তো সিন নাংনায় একে এনআরসি তো सिनो त्रिपुरा जतनसे एफेक्टेड स्टेट होनमानो आसाम से पण टेप गोबां एफेक्टेड सिनो स्टेट से अब एक्चुअली नंनि मीडियान दारते प्रचारनो नांगौ किन्तु सिनोमो चिकनसा स्टेट नि बागै दा अबा थकलब जागै तंखा नाकि सिनर मीडिया प्रॉपर्ली काहंगो फुनुमालियान बागै दा थकलब जाग तंखा एक्चुअली के आसाम से पण जतनसे एफेक्टेड स्टेट हिंगा के सिन त्रिपुरा से अबंखा कायसा इमिग्रेशन दंनि ओ जे इलीगल दंनि बाय कायसा दगलाम हाइसिं दइसो इलीगल माइग्रेशन जे फाइनै रग बरनो रहना नांनाय बनो डिपोर्ट खालायनो नांनाय बनो रहना नांनाय बर बुनि फादर कोनो वाल नि से कोनो कान्ट्री नि से आमाय कोनो गखरै जे अन्य कायसा देश नि फाइनै ताकैसा देश थांगैनाय तंमानाय जात आबाय बर गाहाय तंगिनै कोन सिटिजन से मानाय जात आबाय इंगांका इंग्राज बर 200 বছর तंखालांका 300 বছর तंखा बर बहुत और सिटिजन से माना नामा अच्छा Chingaku Hello Timberland Hello Chingayo Timberland Chingaku
어하니 저도 지니 더 바로 어하니 배반 목공 바라로 근데 자꾸 너 탐자 진짜 샤만이 가자 진짜 자꾸 너 탐자 진짜 샤만이 가자 tăng lại nơi ya pri bắt sa ke cho to tăng lại nơi san lại nơi khó đang bắt sa ke chỉ hà nội san lại nơi nam ca hưng ke thủy nơi chỉ ni imang no một tháng sư nam nơi cô bồi cứ trả khơi nhà vui cô cùng para cho to tham gia hưng lại nơi ta mò Hindu ta mò Christian đi ra lên đi cho tôi ya pri sẽ lại nơi উনিশশো ৭১ সনनि परिया जे फाइनेरक बनो खैयै दिनै
1949 15 अक्ट'बरनि आगेयावबो सिनि इ जागागा फाटार हानि बरराव फाइजाक दङ तफानो ताबक 1971 सननि एनआरसि चालु खालायलाय जों अब मोथों जांनाय होननाय वानसकिया तफानो जों माइनरिटि दंनाय ताइफानो ताबक जों जुदि 1951 सननि एनआरसि चालु खालायलाय अब मटामटी सिनि बागै गाहाम होनाय आं बुना खाख्लायो हामबाय तिनी आईपीएफ टिनि जे स्टेटहुड डिमांड डे और डे फाइयो जों आदम खरसनो मालायखा जों बबाय ताव कक सावनो ताखुनि परिचय हामबाय आं आईपीएफ टिनि सेंट्रल एक्जिक्यूटिव कमिटीनि मेम्बार ते आईपीएफ टिनो कैसे कमिटी खाजाक लीगल सब कमिटी अबनि कन्वेनर आं अमित देव बर्मा हामबाय मारियो आवायखाय दंमा बगै नरगनो तिनि खादुं खाजाखायै चिनी 12 लक्ष दफान बिसिं क्लाइजाक तिब्रासारक चिनी 23 अगस्ट तिब्रालेण्ड स्टेटहुड डिमांड एन ऑब्जर्वेशन नि बागै फाइलाइजाक ओ तिनि साल चिन तिब्रासारक बेलायनो खूब इम्पोर्टेंट कैसा मैथुनारजोंनाय साल कारण ओ सालनो चिनी एडिसि मानमान साल ओ सालनो बेस खायनो जों तिब्रालेण्ड नांगौ होनाय चिनी तिब्रासा दफानो थांना बागै चिन जे स्ट्रागल फर एक्जिस्टेंस ओ चबानो जों स्टार्ट खायमानि दिन तिनी जे ऑब्जर्व खाय दंमानि अबबाय चिन 10 टाइम्स माने 10 तम होनमानो हंके खादुं खाजाखाय गोबांमा चिनी सारा त्रिपुरानि बररनो फाइलायजाक हायपानो खूब अनफॉर्चुनेट हिनमानो गोबांमा लामावो जों खबर मानो जे गोबांमा गारि आटकिजाक लामा चिकन गोबांमा जागावो गारि पार्किं सिस्टेम चिनी खोमोलंनि जागारावनि खूब बेसेबनि बागै गोबांमा बरक चिनी गवा हापायमाया उमा बागै जों जेसुक चिनी बरक आसाय दंमानि आरसुक बरक ओ जों माथो नुगियाफा उनखा किन्तु गोबांमा जों खबर मानखा चिनी इभेन्ट जम्पुयो चिनी गोबांमा गारि आटकिजाक चिनी मादबो गारि आटकिजाक अनेक गारि चिनी लामा रगो बाक्सा देराखा ते कैसा अनफॉर्चुनेट कैसे इंसिडेंट नखा 18 मुरावो कैसे एक्सीडेंट नखा जदिबो माइनर एक्सीडेंट ओ जगावो केबो नंलिया किन्तु 6 जना किजा बसाक दुखुमान खाय खानावो बरकनो तेलेमुरा साखामनगो नायरिजाक हंके आं ओवरऑल ओबनो साना नायो चिनी जे डिमांड तिब्रालेण्डनि डिमांड अब जों तिब्रालेण्ड माइ आसाक चौ चिनी चलिन दंनाय चिनी बरक दफानो जों तिब्रालेण्डनि बिसिंतिनो फियक माननाय हिनै जों तिब्रालेण्ड साननाय रक गुं बारा रक जों चंगो ओ डिमांड नो चिनी मेन डिमांड ओ डिमांड नो चिनी जे थुयासाक दंगै थांनाय हामबाय जोंथ' साइमानो जे चिनी जे नर्थ ईस्टनि चिनी जे तेगायसा जे स्टेट आसाम आसामो जे एनआरसी लागुंखा मीन्स एनआरसी जेटा एनआरसी फाइनल ड्राफ्ट अंखरै जे 40 lakhs जे बरक आइडेंटिफाई इंखा बरक बाय तो बंगनि फाइनल डिसिजन याखौ बरक न तिख्लाय जागनाय ना तनजागना बतो याखौ जेटा चालु अंखा अबनो पार्टी बय एंगल तै नाय अबनो के वेलकम द जनक इनका हाय न हाय अब ओ जे एनआरसी अब चिनि स्टेट चालु अंथं हिनै नंनि स्टेटनि नंनि पार्टीनि ताम ना ऑब्वियसली ताबुनि जे बार्निंग इश्यू जे एनआरसी नेशनल रजिस्टर ऑफ सिटीजन अबनो चिनि पार्टी आईपीएफ तिन तरफ होते आं साकबाय थांते पार्टीनि अंगय अबनो वेलकम नखायो कारण अबनो जों अपोज खायनानि बावनो ती नेगेटिव कोनो किछु सानैनि अबनि कोनो ऑप्शन फाया कारण अब कैसा आइन हैछि नेशनल रजिस्टर ऑफ सिटीजन लीगल इश्यू अब ओ आइननि माध्यमे न जे चिनी भारत जे जे बर खापायजाक विदेशी अबनि चिन्हित करननि बागै ओ नेशनल रजिस्टर ऑफ सिटीजन 1951 सिमिनो चेंगजागै फायका अबनि न ताब अपडेट सानलाय अनेक जागाव जों मुभमेन्ट खायलायजाक नगो चिनी पार्टीनि स्टेनो जागानो जे एनआरसी नो जों वेलकम खायो अब आसाम सुप्रीम कोर्ट नि केस नि माध्यमे जों बिनि रिजल्ट मानखा जदिबो ताबुगो फाइनल ड्राफ्ट 40 lakhs हिनै जे 40 lakhs नि जे जों नम्बर खाना माने अब फाइनली बसुगो कसानाय
अब नायनानि दरकार हाइपनो चिनि पार्टी तरफ हইতে चिनि कगबनो जों एनआरसी नो वेलकाम खायो ते आइनि माध्यमे जेटा आंना तंमानि अब उंथुं जों I-50 नि स्टेन अबनो जों अबनि बागै चिन टिप्रालेन मुभमेन्ट नो एक नम्बर तो निवइनो जों एनआरसी नि तुइबो जों मुभमेन्ट खायनाय एनआरसी तिरफ्राव चालुंना उंथुं तामके अब चिनि सुप्रीम कोर्ट डिसाइड खायथुं जों अब जेहेतु आइननि बेपार एनआरसी अबनो जों आइननि याफारनो नगनो याफारनाय हिनै चंगो चों बा आनि व्यक्तिगत आनि अभिमत गांके एनआरसी तो बेलायनो नांगौ कारण जों जतनो सायमानो जों जत किसुनो चिनि डकुमेन्ट्स बेस्ड चिनि जतनो डकुमेन्ट्स नांगौ गे जे डकुमेन्ट्स सारा बा बेनि भाबे हापायनाय बरक जाते ओरो बेनि भाबे तंग तामानथो बरक सिनि जाकथं अबनो चंगो नायो चिनि पार्टीनि तरफ हইতে ते चिनि मुभमेन्ट टिप्रालेन मुभमेन्ट एक नम्बर तो निवइनो चिनि एनआरसी इशु नबो बसखां दिनो मुभमेन्ट खायजाकनाय अब तिनि पान्डानि पाइथागो चिनि प्रेसिडेन्ट एनसी देबबर्मा मानगोनां ताबुनि कैबिनेट मिनिस्टार रेभिनिउ एन्ड फिसारि डिपार्टमेन्टनि बिनि खुक्तिनो अब जों डिक्लारेशन खानाय बहाय टाइपनि मुभमेन्ट नांनाय तामके आं अबनो सानना नायनाय आं खरकसा खुंथाय बारा हिसाबै एनआरसी नो जों वेलकाम खायो एनआरसी चिनि टिप्राबो नांगौ तो साका जे टिप्रालेन डिमान्ड नो फर्स्ट पोजिशन तो नइनो आगो गय थानाय इन नियर फ्यूचर माने पार्टी नि स्टैंड तै एनआरसी की टिप्रालेन डिमान्ड नि की अल्टरनेटिव दंगमान ना एनआरसी नि ताबु फनो जों जस्ट आसामो बिनि किसा फाइनल रूप ताफन नुयाखो फुल फ्लेजेड रिजल्ट ताफन जों सायमियाखो हाइपानो जों चंगो एनआरसी बाय टिप्रालेन अब कोनो केबें मुं फाइगलाक कारण एनआरसी बिन लामा बचलिनाय टिप्रालेन नि लामा चलिनाय चिनि जे मुभमेन्ट जों अबहाय पोजिशन जुदि फाइका फ्यूचर जे एनआरसी उंगै जों टिप्रालेन जे सानलाय मानि अब जों नांलाखिनो जुदि चंखांके जों आफ्रो चिनि टिप्रालेन मुभमेन्ट जों उइड्र खायनाय कारण जों जे स्ट्रागल फर एक्जिस्टेंस जों ओरो जे थांनानै बागै चबा खाय दंमानि टिप्रालेन नि मुंतै अब जुदि एनआरसी बाय फुलफिल खांके चिनि जुदि ओ जगह मेजॉरिटी न फाइथांखांके जों जुदि ओ जगह चिनि जे मेन जे राखनानि चिनि जे फान जत किसु जुदि जों मान थांखांके चिन टिप्रालेन नि डिमान्ड बुसखां दिनो जों अबनो चंगैनो नायमानो किन्तु फाइनल एनआरसी नि रिजल्ट फायै चिनि टिप्रा सारनि हामक्राय नाय हिनै जों शिशुगै जखन सायमै एसाक चिन टिप्रालेन मुभमेन्ट चलि दंनाय कारण एनआरसी नो सपोर्ट खायै न जों कक सायमानो जे टिप्रालेन जों जे नांसाक जे जों चिनि खुंथाय बारानो सेफ खायनाय हिनै टिप्रालेन नो जों एक नम्बर तन्नाय एनआरसी नि बागै मुभमेन्ट चलि दंनाय हिसे हामबाय Hãy subscribe cho kênh Ghiền Mì Gõ để không bỏ lỡ
हामबाय Norok asuk haksan le simi je phai mani mane tam wan sugui phai chung namo je Tripura Land bo chung bosi porti 23rd August palaw ye phayo ta bobishot chini baw ye bo chung ban ma palaw phai thane ma abdikhe chung ye IPF tini the statehood demand de or phai sing tini student wing ni general president bai malayo sing tini bo bai ki jakok salai ne takhuni bung ani mongke ahala jamatia all Tripura Indigenous Student Association ni president mo je tini ni salno te ki sai khana re tini ni salno jong joto kungthai bara joto Triprasa rajani bosong tini o jagao kurung kuthong khlai phelimani omon karon je jong jonojati o hani bsangoi je jong paithakni jorao jong wan sokmani bisingtei je jong sini ostito sini identity crisis no basirai rowani bagai basirai narogani bagai jong omo dabi jeti saito mane mul omoni background tongo omo je ADC palai bijak mane omo TUJS ni simin tongo phiaba o jarao jong ADC simin jong gurutto layo te abono simin wansok layo abono to ini tabo IPF ti katal khlai wansoka 2009 ni simi je sini tmanang omono soi mul je sini borok ni bagai tamna omono na hamani bagai tabok jong aje Sixth Schedule area manmani salno jong tini IPF ti tei joto allied organization student organization obono jong statehood demand dei hnoi jong tabok IPF tin bising tei jamono palai tongjago পাশাপাশি তেগাইছে ইস্যু কাই tongo যে NRC ইস্যু অব সম্পর্কে কাই তামসানে sini NRC isu abo hongke court case ni bepar abo central government ni bepar abo jong khlaya phano jodi central government amna tegal khlai gangke amo Tripura o simi problem yabo all over India ono abo problem haini bagai je abo sini purapuri depend tongnai phiaba singomono মান কাঙ্কেনে চাবো হাইবেন অব ব জায়গা সবইনো যেটা সংবিধান স্রাই সুইজাক যে জিনি স্টেটহুড ডিমান্ড যে 2-3 দ্বারা আবন বিসিংতেই যত ডিস্ট্রিক্ট কাউন্সিল আব স্টেটহুড ngै थाङो আব কাইসা লা यार ngै थाङो सिनि আব স্টেট ngै थांनानै पियाबा अम जों साइमेया जे NRC अब ब जराव सिनि बागै सक्सेसफुल नाय रम दे सिनि ताबक सिसं सिनि सेन्सास बेलाइनो कमेरे ngै फाय प्रति 10 বছর जों खलाइ दङो ताबकनि जराव जों 26 किन्तु आओ NRC no nahalai जों तिनि ओ जराव क्लाइलायै ताबक Tripura Land जे संविधान तंगमाने आबनो सिसं तिनि बुथु खलाइ सिनि बरनो तोइ मेयाखौ और NRC no जों बुजक लाइनो थांखांके तैबो समय दांनाय ओ जराव जों बाथाक लायै अमनि बिसिंतै जों सान लायै जों अस्ते आगक लायखांके बेलाइन जानाय हमना आं सारा Tripura नि लोकरावनो आं कयना मुसुगो हायनो मुसुगो जोंबो जतनो मुसुगो जों गंथाइ बारा जों बेलाइनो काखलक जाक जों कलक जाक हायफानो जोंबो तिनि हमनो मावान सकनाय जोंबो आसक तंमाय सामया खलायै सिनि जे थिना सिनि फ्यूचर तामंनाय जे ओ दाबिनो खायगांके ब जागा सगयनाय जे ओ दाबिनो खायगांके ब जागा सगयनाय अबनो जों सेकां क्लियर खलायै कनसेप्ट रनानि नांनाय बनि परे जों ताम खलायने खलाया अब सिनि IPF तिनि केन्द्र कमिटि वान सकनाय अबनि जराव स्राय तामसानाय सामया साजागोन हामबाय
IPFT সংগঠনनि जे स्टेटहुड डिमान्ड डे जों डिमान्ड डेआव जों दाबो अजागाव मानखा जोंनि विधानसभानि 1 नम्बर विधानसभानि MLA बिश्वकेतु देबबर्मा जों MLA सानि थानि साइमान मुसुङो तिनि जे डिमान्ड डे नति तामो जों तिनि 23 अगस्त 2018 तो 23 अगस्त न तै जों बिसि ब्रुम न स्टेटहुड डिमान्ड डे सेलिब्रेशन खालाय दङ ताकलायबो जों अबनति खुमलुं आमसायो तिनि बेलायखे हहम ददम खाय सालनो पालायलाय दंलायो बेलायखेनो बरक रबो हहम ददम ते खातुं खाजा बायखाय अजागतिनि फाइसक बायबायखा जों साइमानखा जे borok asike borok bangkha lamao chini malkhung rok kahamkai laisoi malian bagai joto borok chini othung nokla ekebe stadium habai malia to je habna ta habka te lamao mang borok kobangma जों साइमानखा ओमफ्राय अमा हायके न जों बिसि ब्रुम अमा हायके जों 23 अगस्त जों पालायनाय chini nahar mung to narok jotono saimano je chini एडिसि एरियाना जे स्टेटहुड खालायनानै एडिसि साल मानमानि सालनो रुमुनो जों दिनै जागा तंथटकै दिनै स्टेटहुड डिमान्ड डे हायके सालनो जों पालायलाय दंलायो सेम ताबुक जे डिमान्ड डे तुइनो मेन तिनिनि जे पान्डा ओमफ्राय तो फुनु ताबुकनि जे बार्निं इश्यू जाता जे NRC इश्यू अब जेहेतु डिमान्ड देबो जेहेतु नि अब इश्यू बो काय दं इश्यू तुइ खै आपनि मतामत NRC जोंबो सापर्ट खायो जों जतो जागानो जतो लोगोखौ तो मुं पान्डावनो जोंबो साव तिनिबो सागा जे NRC नो जोंबो साजागो NRC ओंखायतो साव NRC माने तामिने आसाम नगै बेखायनो जतोना खातम खाजां लाजाय एक्चुअली अल इन्डिया तिरप्राव सिगां जतोनि सलाय सिगां NRC ना नांमानि ओंखाय आबो ताबो जों जतोनो सापर्ट खायलाय दङ ओंखाय let's see naigna ta tamung haipano sini demand le tirpalense abno sing 1 number tonnai te baki inke sing NRC no support bo khlayo ebong khabo khlainai hais আচ্ছা আপনি কি মনে হয় যে ঠিক আছে ডিমান্ড 1 নম্বর ডিমান্ড ত্রিপুরালেন ন তারপরে বো NRC কে কোনোদিন ত্রিপুরালেন নি বিকল্প ওই মানুহিনি তাম abo kai ang sanam sumo je dui tamne 1971 no romoibo 103 romibo 51 romibo जों अजागा मेजरिटी इया अब नरक नायनाय दि नरक साइमाननाय 1951 सालावनो जों अलरेडी तामिनाय 48% से दंसियो 41 न जदि जों रमि खालायमान खांगले जों मेजरिटी अब अंके जों आफोरखौ जों मेजरिटी दंगैफानो मान इनके कखायाबो से जों ताव बुसकांगो सिनि जे नाहार मनतै जों बरमुनि सिरो खामदो सिनि लगि फाइका जों बाहायके जों तामिनाय हास्तेव तंनानि के चिनि टिप्रालेन्ड जे सानमुं सानमुं बानो चिनि टिप्रासा हिनजागनाय र बुइबाय आगि हिनजागबनि जे टिप्रासार यंगला सेर पुंया हिनै ताकलाय 2018 नि इलेक्शन हायगा संबारियाव अबनो प्रमाण खरिके जों चिनि बरमुनि सिरो बेलायखेनो तामिनाय यंगला सेर पुंनायसे गाय जों आबनि बागै थानसाकै सामु खालायमानि बागैनो तिनि बर प्राय 70-80 हाजार बरक जों ग्राउन्ड दौखा ओंखाय बिसकांगो सिनि जे नाहार मुंनो तुयै तेबो जों कराखाय जों जबामा खालायनाय दाबुबो टिप्रालेन्ड फायाको हायके IPFT पार्टी योनो दाबुबो हामजा मान्याखौ सिनि बरना कयनाय नंनि खम पुइ चेनेलनि बिसिंतै जे हायसिरि जों दाबु खासिना नांका बुजिनानै नांका सिनि अस्तित्व न एकेबा सिनि थिनांगो जाते जों सिनि बुसाबतै रक बुसु बुसारक बुइबाय तंकेसेप खालायजाय ते सातक पिटक खालायजाय खालायनायनि बागै चिनि टिप्रालेन्ड जों सोनामलायनो তিনি একটা খুব নাইথক জিনিস নুখা যে চিনি যে MLA রক্তং মানে চিনি যে হাস্তেনি মন্ত্রী রক্তং মানে একদম জোদা जों কোনোদিন আমতে খাই নুগিয়াখো এবং অব খুব নাইথতক চিনি বরংনি চুংমুং খুব নাইথতক অবতি তাম সানাত एक्चुअली जों दिनै बेलायखेनो खाथुथुं जे जों एटलिस्ट
taklai sini chun mungbai buri rok ni baya sela rok ni chun mungbai chung taklai sini pandana khlai manka not only minister te MLA simia chini IPFT ni tamina central committee ni je executive body rok assistant general secretary vice president rok te kobangma division ni president secretary ke tamina MCC member of central committee ni member of jottono omo hake dress sum failajak actually amo tamina sing meeting khaina prostuti committee jeta afruno angno proposal kariyo je taklai sing jotono traditional dress sum layana jeta bui bai sing kisa alada bai naisik jaknani haikeba abusuda naisik jaknani simia sing omono sing bar tari nam jang haikeba sing koktu namusungo Tripura hasteni joto bukung barar maje sing শুধু তামহিনাই বুইনি কানমুং চমুনো সিমিয়া जों পুজা सिगाङो जों निजि हामजागना नांग्रानाय सिनि শুধু কক চামুং रक सिमिया जों नायदि जों चुमुं कानमुं निनि चामुं কক सामुं जत्तो जागावनो जों सिनि न हामजागना नांग्रानाय आमोसो जों बर' मनुष्यनो ककनोसो जों पिरना नायो सिनि कानमुं चुमुंनि बिसिंति इंके जों ताखलानि सिमिया अमनो साइमनका एटलिस्ट सिनि बर' रनि जत्तो फेमिलिओ कायसा जरा जरा खालाय कायसा ट्रेडिशनल ड्रेस दंगानो अमा हायकेनो जों त्रिक निजिनो त्रिक कुसुसागा कारितलांमानो चिनि कालचार न चिनि तंमुं सामुं रहिनि आं खा खामानि बिसिंति तिनि अमा हायके जों जतनो सुमलायजाक एकदम तब तंथगलायजाक के जे सुमियारक सुलता किसा लाचि जागमा हाय तंबायसिओ इंके ओ जे फाइनाय रकबो कम से कम तिनि प्राय 1000 कासाकासि अमा हायके बर' माने चिनि दफानि बर' निजिनि कालचार ड्रेस बाय तामहिनाय चिनि स्टेटहुड डिमान्ड देनि सालो अमाहायके तंथगलायमानि अब आं एक्चुअली आगि कलेज परि फुरिनसिमिन मुसलमानि जे सालसा अमाहायके जतनो सुमलायनो कानलायनो हिनि तिनि त्रिक आं तिनि सोलाय खालि हिंगाय हयतो 80% खालायमानानै हिनि आं वानसुगो ओंखाय नंनि चेनेल बिसिंतिबो आं जतनो न जे नायतंनाय ताखुते बुखुखसनो कयना मुसुंगो जे नरगबो निजिनि कालचार न हामजाकदि निजिनि कक न हामजाकदि निजिनि चुमुं न हामजाकदि हायसे बेलाय के हामबाय बेलाय हामबाय जोंनि मानगोनां MLA बिश्वकर्मा देबबर्मन Hello Chinayo Ibrahim Chinayo Ibrahim Chinayo Ibrahim Chinayo Ibrahim Chinayo Chule wala magina Mang no